गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं लामानि गिख्रंथाव जाब्रबथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। जिउ गोमाजानाय नखरा गाबै गाबै हुस गैयै जायो। जाथाय जानाय जायगायाव गोबां सुबुंफोरा जमा जायो। बे जाब्रबथाया जादों गंसे मटर साइकेल आरो गंसे डाम्पार गारिनि गेजेराव। जाथायानो जादों बरपेटा रडआव। बे जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमायो आब्दुल लतीफ मुंनि सासे खौरां बिलाइ रानथिंग्रा सुबुङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आब्दुल लतीफआ खौरां बिलाइ रानखांनायनि उनाव न' फारसे फैबाय थानाय समावनो बे हरखाब लामानि जाब्रबथाया जायो। आब्दुल लतीफआ गावनि खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव न' फारसे फैबाय थानाय समावनो गोख्रै खारथिजों फैनाय डाम्पारनि सौनायाव बे गिख्रंथाव जाथाया जायो। जाथाय जानाय लोगो लोगोनो डाम्पार सालायग्राया खारखुमायो होननानै मिथिनो मोन्दों। बे समाव सिमलागुरि पुलिसआ नायबिजिरनो थाखाय डाम्पार गारिखौ पुलिसनि आवथायाव लाबाय होननानै मिथिनो मोन्दों। आरोबाव जनायावबो मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जाबावदों। गंसे विंगार आरो गंसे प्राइभेट गारिनि गेजेराव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव गंनै गारिनि सौग्रावलायनायाव गंनै गारिया गोबाङै खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायदों। जनाइनि जामजिं 515 नं राजा लामायाव गोख्रै खारथिजों खारबाय थानाय गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायो। मैया फुंबिलियाव सिलाफोथार फारसे थांबाय थानाय गंसे विंगार आरो सिलाफोथारनिफ्राय जनाइ फारसे फैबाय थानाय गंसे प्राइभेट गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायदों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानैसो सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायाव इसोरनि अननायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। जाथाय जानाय लोगो लोगोनो जाथाय जानाय जायगायाव खाथिनि सुबुंफोरा फैयो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैयैनो फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालि फारसे दैथायहरनाय जायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। दिफु मेडिकेल कलेज हस्पिटालनि सासे मेडिकेल फरायसाखौ फासिनि दौलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय थासारिनिफ्राय बोखांनो हादों होननानै मैया पुलिसआ फोरमायना होदों। बे जिउ फोजोबना लानाय फरायसाखौ कमल ब्रह्म होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कमल ब्रह्मआ mbbs नि सेथि बोसोरनि फरायसामोन आरो सेमिस्टार आनजादखौ मोजाङै होनो हायैनि थाखाय रबिबारनि हराव जिउ फोजोबनानै लादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि 5 सान सिगाङाव सेमिस्टार आनजादनि फिथायखौ फोसावनानै होदोंमोन। गोथै देहाखौ पस्ट मर्टेम खालामनो थाखाय दिफु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोन्दों। जिउ फोजोबनानै लानाय फरायसाखौ सानजा कार्बि आंलं जिल्लानि बकाजाननि थागिबि होननानै मिथिनो मोन्दों, जेराव नखरनि सोद्रोमाफोरनो जाथायनि सोमोन्दै फोरमायहरबाय आरो पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै मिथिनो मोन्दों। रेलवे बिफानाव साख्रि होनायनि मुङाव हा आवग्रिनानै लानाय केसआव बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि राबड़ी देवीनाव सिबिआइआ सोंथि खालामदों। सिबिआइनि हान्जाया बिहारनि बारग' गिबि मन्थ्रि राबड़ी देवीनि पाटनायाव थानाय न'आव थांदों, जेराव सिबिआइनि बिबानगिरिया राबड़ी देवीजों लोगोसे नखरनि सुबुंफोरनाव सोंथि खालामदों। बिनि उनाव राबड़ी देवीनि न'नि बायजोआव आरजेडीनि मावथिफोरा थुबुर जादों, जेराव लालु प्रसाद यादव, बिनि बिसि राबड़ी देवी, फिसाजो रेलवे बिफाननि बै समनि जिएम, सिपिअजों लोगोसे सा 16 दायनिगिरिफोरनि हेंथायै अजद बिलाइयाव मुंफोरखौ थिसनदोंमोन। बे केसआव दायनिगिरिया रेलवेनि बै समनि बिबानगिरि आरो मिरु रेलवेनि सिपिअजों लोगोसे खौसेयै खैसार सादोंमोन। सार्कोल रेट आरो खम बेसेनाव हा बायना आवग्रिनानै लादोंमोन। सिबिआइआ दाय जाबसिनबावदों दि बिसोरो गोरोन्थि टिसिखौ बाहायनानै रेल मावख'नो गोरोन्थि फोरमान बिथांखिलाइफोरखौ होदोंमोन। सिबिआइआ नायबिजिरनायाव मिथिनो मोनबावदों दि लालु प्रसाद यादवनि बिसि राबड़ी देवी आरो फिसाजो हेमा यादवनो साख्रि मावनो गोसो जानाय सुबुंफोरनि गेजेरजों आयेननि बेरेखा साख्रि थिसनथायनि थाखाय हाखौ अनथोब महरै होदोंमोन, जायनि उनाव बिसोर सुबुंखौ साख्रियाव थिसननाय जादोंमोन। सिबिआइआ रेलवे मावसुमा हरियानन्द चौधुरी आरो लालु प्रसाद यादवनि बै समनि अएसडि बला यादवखौ बे केसआव गिबियावनो हमदोंमोन। सिबिआइनि बिबानगिरिया बुंबावदों दि 2004 निफ्राय 2009 मायथाइनि समाव लालु प्रसाद यादवआ बिजाथिफोरखौ रेलवेनि गुबुन जनाव ग्रुप डि नि मासिनि साख्रियाव थिसननायनि सोलायै नखरनि सोद्रोमाफोरनि मुङाव हा बायदोंमोन आरो रांखान्थिनि मुलाम्फाखौ लादोंमोन। सेबाजों खुंफुंजानाय मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायखौ
गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो। बेखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया HSLC आनजाद मिरुनिफ्राय सोंनाय बिलाइ गोसारनाय मिरुनि आनजादखौ केन्सेल खालामनो फोसावबाय आरो बै आनजाद मिरु एबा सेन्टारनि फरायसाफोरनि थाखाय जर'खायै गोदान आनजाद खुंफिननाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायथिनानै होदों। मख'नो गोनांदि काछार जिल्लानि गनिरग्राम हायार सेकेन्डारि आनजाद मिरुनिफ्राय सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइआ गोसारदों होननानै रोखायै मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे इउनियन हाइ स्कुल आनजाद मिरुनि मेट्रिक आनजाद लिरनाय फरायसाफोरनिफ्राय गासै गं-50 मबाइल फनखौबो हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो सेबाया बे मोननै आनजाद मिरुखौ लानानै मोनसे फोसावलाइ होनानै बे सोंनाय बिलाइ गोसारनायनि फिननायखौ 3 साननि गेजेरावनो फोरमायनानै होनो बिथोन होदों। गुबुन फारसेथिं गिबि मन्थ्रिया सोंनाय बिलाइ गोसारनाय आनजाद मिरुनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंबावदों। आरोबाव सेबानि नेहाथारि नरनारायण नाथखौ नुजाथिनो थाखाय गिबि मन्थ्रिया हांख्रायदों होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। धेमाजि जिल्लानि बारग' NDFBफोरा खौरांगिरि मेल खुंदों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' NDFB बि फोरमाय बिथाङा बुंदों दि धेमाजि जिल्लानि बारग' NDFB मुंख्लं नखरफोरा जा राहा लामा आरो अनसुंथाइ मोननांगौ बेखौ मोननो हायाखै। गुबुन जायगायाव माखासे बारग' NDFBफोरा अनसुंथाइखौ मोननो हाबाय, नाथाय धेमाजि जिल्लायाव दाबो बे अनसुंथाइखौ मोननो हानाय जायाखै होननानै बि फोरमाय बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायना होदों। आरोबाव बुंबावदों दि धेमाजि जिल्लानि बारग' NDFB आरो मुंख्लं नखरफोरा जाहाथे अनसुंथाइ आरो थांना थानायनि राहाफोरखौ मोननो हायो, बेनि थाखाय फेरेंगा बिथांखौ बि फोरमाया खावलायहरदों। जुदि बे खामानिया जाफुङाबा धेमाजि जिल्लानि बारग' NDFBफोरा राजा लामायाव ओंखारगोन होननानै गोख्रों रावजों बुंबावदों। आसाम स्टेट आउटसर्स वर्कार्स इउनियनआ साख्रि रेगुलार खालामनांगौनि दाबिजों मैया आसाम नाङैनो गुबुन गुबुन एफिडिसियेल साब डिभिजन मावखुलिफोराव 12 घन्टा धरना होदों। मोब्लिब मन्थ्रि आरो आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै सावरायदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिमबो साख्रिखौ रेगुलार खालामनायनि सायाव जेबो राहा लायाखै होननानै अजद होदों मावसुमाफोरा। बेनिखायनो गावसिनि दाबिखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबिजों खुद्रिसारदों आउटसर्स वर्कार्सफोरा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।